ba elected na ya just sing tabuk an area of survey khai to bu jaga sare ma kaina ma saya karon sing daily kano selayo sing nugu nge sini borok muni subu jaga ma kaina baksa baksa pen or phaino kai mane pen se sandok ber jak ha abu jeans razak se jeans ke sam razak bono boyoso to bo onek elastic ganang pen kana nango ay ke boni pen bathumna nango ay ke boni tabuk খাই রাই পরিণানি সময় নার্সারি যোগ অমাহাই সেন্টাও সার্ভে খাই দङ रुतुगि जों नुखुङाव थाङो जे नुखुङाव जों मियाबो कायसा जा कगरि फाइजाक बनो जों हाबवाल नक तांगेरनाय जे नुखुङाव नक खरै बनो जों हाबवाल तांगेरनाय बागैनाय आनो कयजन चार पाँचजन इन्जिनियार बरक आं कक सालाय दङ बरक फाइनान्स बर हरनाय गताय सुबानान बागै आंनि जि आंनि व्यक्तिगत आं जे मान सुबाय दङ ताई आंनि लगे ताबो चाय चारजना इन्जिनियार दङ ताई खरगुरि डक्टर दङ बर अलरेडी फाइनान्स खायनाय बागै ताबो रेडी आं तो आं बर साइ दङ ताबो नांगियाखो बस खाङो जदि नक करि दङ नक तांगानि बागै आपु बरक सुबा हनाय किन्तु आं जा मानसाक आंनि ब्लग नि थेके आं जे मानसाक आंनि व्यक्तिगत मानसाक सिनि ब्लग नि जों सेमसेबा खांलायनाय जा मानसाक जों सुबाय दङ तामनि माले सुबामुं नि बिसिंतिनो सिनि थांसा फायो जे बरक जों नुकदि इउनिटि साब दंबा मारवारि ताई गुजराती जों आं अल इंडिया जे परिमा जागा मारवारि रक जे नुखुं करै काके बर एक सोसाइटी नि बिसिंति खायने कासे हेल्प खायने मारवारि बंस करै प्लस बर इउनिटि किसिन इउनिटि बागे फायनाय बन खायरक मासे करै के थांसानि बिसिंति से चुमामन बिसिंति थांसा फायो थांसानि बिसिंति से हामजाबा फायो कमन बागै आं दिनै मियाबा आं दारिया थन थांगा दिनै सिङाव जागाव बै पदनगर बिसु फायनो फायगा बन्नु खुङाव खरकताम बुसा बुमा बुफा गरै गरिब गेतिनो म सबसे कुसु गुरै ताई खरंनि बागै से एरेन्ज करते माइरमबो 50 केजि फायने खानानि बिसिं माइरम 50 केजि फायने बि हने म हायके सिंताबो लुगै सिं ताबो हेल्प फायदा नों किसा